हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावहरनो सानो मानोना नोंथांमोननि अननायाव आं दिनै 1K साबस्क्राइबार मोननो हाबाय आरो नोंथांमोना बिदिनो अनलांबाय था आं नोंथांमोननि सेराव बिदिनो दैलि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैबाय थागोन आरो बिदिनो दावगालांबाय थानो हायो जाहाथे बेनिखायनो नोंथांमोननि अननाया गोनांथार नोंथांमोना बिदिनो अनलांबाय था आरो जायफोरा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आं नोंथांमोननि सेराव बिदि सोमोनांथाव गोमोथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैबाय थायो दिनैनि भिडिअआवबो नोंथांमोना बिदिनो गोबां गोमोनांथाव खोथाफोरनि सायाव मिथिनानै मोनगोन थाम्बनेइलाव नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरो जोंना फंनैसो बे गिभवेनि सोमोन्दैबो रायलायनो गोनां खोथा दं बेखौ आं भिडिअनि जोबथियाव रायलायनोसै दा बांद्राय गोबाव खालामला भिडिअखौ जागायनोसै फेक्ट नाम्बार 7 लोगोफोर नेदारलेण्डआ ओरैबायदि माने सान्तिनि हादोर जानानै दंमोन जेराव माने दायनिगिरियानो गैला दायनिगिरिखौनो मोननो थाङा बेनिखायनो नेदारलेण्डआव 2014 मायथाइनि उनाव गं 23 जेलखौ बन्द खालामनो गोनां जादोंमोन मानोना बेहाय माने केदिफोरानो गैला जेलाव दोननो थाखाय आरो बेनि थाखाय बिसोरना गोबां जेंना नुजाथिदोंमोन जाय जेलफोराव खामानि मावोमोन जेनेबा ओंखाम संग्रा गार्ड बेफोर साख्रि गोमाजानांदोंमोन बेनि थाखायनो बिसोर मा खालामदोंमोन नरवेनिफ्राय 242 बिदि केदिफोरखौ लाबोनानै गावसोरनि जेलाव दोनफैदोंमोन जाहाथे जेला सोलिबाय थायो नङाब्ला जिखिनि दंमोन बेबो बोनजाजोबसिगौमोन माने सिखावफ्रानो गैला दायनिगिरिफोरानो गैला गोमोथावना लोगोफोर फेक्ट नाम्बार 6 लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना जोंनि भारत हादरनि बैसोआ बेसेबां जोंनि भारत हादरनि बैसोखौ बुंनो थाङोब्ला 2,50,000 बैसो जोंनि नैबे भारत हादरा आरो बिदि सुबुं जिउ खुंबोनाय बा बिदि सुबुं थाबोनायखौ जों नायोब्ला 1 लाख बोसोर होनजायो आरो नोंथांमोननियाव मिथिनो गोनां मोनसे नंगुबै खोथाया जाहैबाय भारत हादरा जोंनि बे भारत हादरा बे 1 लाख बोसोराव भारत हादरनि गोदोनि राजाफोरानो जा बा आथिखालनि भारतआनो जा रावबो गुबुन हादरफोरखौ बा गुबुन रायजोफोरखौ गोदोनि समनि जोंनि भारत हादरा सिगाङै थांनानै गाग्लोबहैफेराखै बे थारैनो गोमोथाव लोगोफोर फेक्ट नाम्बार 5 लोगोफोर नोंथांमोना मालाबा सानफेरदोंना बे IPL ISL फोराव बे एक्टर एक्ट्रिस आरो गिदिर गिदिर मालिकफोरा माने एथ' फैसा गारो मानोना बिसोरथ' बे देरहाब्लाबो बेखिनि फैसाखौ मोनफिनानो मानोना सासे प्लेयारखौनो बिसोर एथ' खर'र रां होनानै बायो नङा होनब्ला लोगोफोर बिराट कलिखौ 17 करोड़ बिदि सुरेश रायनाखौ 15 करोड़ बिदि फैसा होनानै बायो अब्ला बिसोरना प्रफिटा मानिफ्राय फैयो स्टेडियामनि बे टिकेट बायनाय फैसाजोंबोथ' बिसोर मोनजोबनो हाखाया जेसेबां फैसा बिसोर प्लेयार सासेनायावनो गारो आरो गासैबो मोनसे टीम बानायनायाव 20 जन 15 जननि बेसेबां फैसा बिसोरना थाङो बे मानिफ्राय फैयो फैसाफोरा नोंथांमोना मालाबा सानफेरदोंना बे फैसाफोरा नैबे जार्सिफोरखौ नाय बे जार्सिफोराव जेसेबां नैबेदि फिसा फिसा स्टिकार नुनो मोन्दों नोंथांमोना बेफोर स्टिकारफोराव हाबनानै दं करोड़ थाखा बिसोरो देरहायोब्लाबो जेबो जाया होनखाबाय आं देरहानायनि फैसाया जोबोद खम नङा होनब्ला लोगोफोर देरहाबाबो देरहायाब्लाबो बिसोरना प्रफिटआवनो थाखायो नै बेफोर स्पन्सरनि थाखाय जायफोरखौ जों स्पन्सर बुङो बेफोरनिफ्राय बिसोर फैसा खामायखायो बेनिखायसो बिसोरो बेहाय फैसा गारो लोगोफोर नोंथांमोना बे खोथानि सोमोन्दै मिथिगौमोन ना मिथियाबा प्लिज खेबसे लाइक खालामदो आरो जायफोरा मिथिखागौ जोबोद मोजां नोंथांमोनाबो खेबसे प्लिज लाइक खालामनानै गालांदो भिडिअखौ फेक्ट नाम्बार 4 लोगोफोर नोंथांमोनाबो बयबो खोनाखाबाय जानांगौ कि जोंना बांद्राय खुसि जायोब्ला दुखुआबो फैफायो बिदि बुंनाय नोंथांमोनाबो खोनाबाय जानांगौ आरो नोंथांमोना खायसे एक्सपिरियेन्सबो खालामबाय जानांगौ कि बिदि साननाय फैयो जोंना खाथिनि मानसिफोरावबा नोंसोर गावनियावनो नोंथांमोना एक्सपिरियेन्स खालामबायबो जानांगौ कि बांद्राय खुसि जाबाय आंना दुखुबो फैखासिगोन बिदि सानग्रा सुबुंफोरनाव मोनसे बेरामसो दं लोगोफोर बे बेराम मुङा जाबाय केर'फबिया आरो नोंथांमोना साननो हागौ बे जेबो बेराम नङा बे साननाय ओरैनो बेखौ मिनि खुसि रंजा खुसि दोनब्लानो बेबायदि साननाया खारलांगोन होननानै नाथाय बेनिख्रुइ साबसिन नोंथांमोना बेदि साननाय फैयोब्ला मेडिसिन ला अब्ला नोंथांमोना बे साननायनिफ्राय बारग'नो हागोन फेक्ट नाम्बार 3 लोगोफोर नोंथांमोना बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन गथ' जोनोम होनाय आइजोनि मुंखौ मिन्थिगौना बा आइजोखौ मिन्थिगौना बेनि मुङा जाहैबाय मिसेस भेसेलेभा बिथाङा रासियानिमोन आरो बिथाङा गासै 69 जन गथ'खौ जोनोम होदोंमोन आरो बे खेब 27 बार डेलिभारि खालामजादोंमोन माने 27 आव माबायदि 69 गथ' जोनोम जागोन बिदि साननो हागौ नोंथांमोना आं नोंथांमोननो खिन्थागासिनो बिथाङा 16 खेब सानै गथ'खौ जोनोम होदोंमोन माने 16 बार सानै गथ' जोनोम होदोंमोन आरो खेब 7 बार बिथाङा साथाम गथ' जोनोम होदोंमोन आरो खेब 4 बिथाङा साब्रै गथ' जोनोम होदोंमोन बे खोथाया थारैनो गोमोथाव लोगोफोर नङा होमब्ला फेक्ट नाम्बार 2 लोगोफोर नोंथांमोना बे मुसुखाखौ बयबो सिनाय जाखानांगौ बे जोंना स्टेचु अफ इउनिटि जायखौ सरदार बल्लभ भाई पटेलनि मुङै दोननाय जादों नङा होमब्ला लोगोफोर नाथाय नोंथांमोना मिथिगौना बे सरदार बल्लभ भाई पटेलनि खायसे नंगुबै खोथा हाबनानै दं जायफोरखौ जों मोनथिफेरा बे खोथाया जाहैबाय जों भारतनि गिबि प्राइम मिनिस्टार बुङोब्ला सोरखौ बुङो
जवाहरलाल नेहरू नङा होमब्ला लोगोफोर नाथाय बे जोंना सरदार वल्लभ भाई पटेलसो लिरनांगौमोन जों बेखौ जवाहरलाल नेहुरुआ जानो मोनामोन स' मा जादोंमोन 14टा स्टेटनि भारत हादरनि 14टा स्टेटनि मोन 13 स्टेटआनो सरदार वल्लभ भाई पटेलखौसो माने लिडार बानायनो गोसोमोन कंग्रेसनि अब्ला माने बेनो प्राइम मिनिस्टारबो जाहैखाबायमोन नाथाय महात्मा गान्धीयासो बेखौ कन्टेस्ट खालामनो होआखिसै आरो बोख्लायनानै जवाहरलाल नेहुरुखौ दैखाङो आरो बेल' नङा बेनि मोनसे मिथिनो गोनां खोथा दंबावो जुदि बे सरदार वल्लभ भाई पटेला थायामोनब्ला जोंनि नैबे भारत हादरनि मेपआ बे मान सावगारिया दिनै बिदि नुनाय नङामोन मानोना बे हायद्राबादा दानि जोंनि जा हायद्राबाद बेखौ निजामफोरा खुङोमोन आरो बिसोर भारत हादराव उदांस्रिनि समाव भारत हादरजों थाफानो राजि नङामोन बिसोरखौ बे सरदार वल्लभ भाई पटेलासो बिदि आर्म फर्सेस लानानै धमकि हैनानै दाबि हैनानै बिसोरखौ भारतआव सोफायो बेनि उनाव आरो जम्मु काश्मीरखौ पाकिस्ताना उदांस्रिनि उनावनो लोगो लोगो लानो दावगाबोदोंमोन बे समाव जवाहरलाल नेहुरुआ प्राइम मिनिस्टार मोनबाबो बे माने गोनो गोथो जेबो खालामनो रोंलामोन लांबा लांथो बिदिसोमोन बेना नाथाय बे सरदार वल्लभ भाई पटेलासो बिदि आर्मि पुलिस लाना थांनानै बिसोरखौ होसोहरनानै बे काश्मीरखौ लायो माने काश्मीरजों मोनसे रादाय खायो कि काश्मीरा भारतजोंनो थागोन भारतआ काश्मीरखौ मदद खालामगोन फेक्ट नाम्बार 1 नोंथांमोना मिथिगौ ना जोंनि मानसिनि गासैबो अंगफोरा गावनो गावखौ माने फाहामफिनना लानो हानाय गोहो थायो जेनेबा जोंनि नैबे मोदोमा बौबाय आखाया बिदि बौबाय बे जोंना मोदोमा गावनो गाव माने फैफिनगोन आरोना गोदानै आसुगुरखौ जों जेनेबा आसुगुरा बायबाय जोंनि आसुगुर हाबाय अब्ला बे जोंना रज'फिनो जेनेबा खानाय हाबाय बे रज'फिनो खोमाया बौबाय बेबो जोंना मोदोम जाफिनगोन नाथाय जोंनियाव बिदि मोनसे अंग दं जाय गावखौ माने हिल खालामफिननो हाया बा गावखौ फाहामना लाफिननो हाया बे अंगआ जाहैबाय जोंना नैबे हाथाय लोगोफोर बे हाथाया जुदि नोंथांमोना ससे बोरैबा बायख्लानानै थायोब्ला बे बायख्लानाया बे रोदोमफिना बा फुरा जाफिना जेरै जोंना मोदोमफोरा जायो नोंथांमोना बे खोथानि सोमोन्दै मिथिगौमोन ना स' लोगोफोर दिनैनि फेक्सफोरा बेखिनिल'मोन दाना फैदो गिफ्ट एन्ड टपिकआव आरो जायफोरा बे भिडिअखौ मिस खालामदों बेखौ आं डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनदों लिंकआव थांनानै नोंथांमोना नायजागोन आरो नोंथांमोना पार्टिसिपेट खालामजागोन बे गिफ्ट वे कन्टेस्टआव स' आं नोंथांमोना बुंखादों आं गिफ्ट वेखौ रेन्डम कमेन्ट पिकारजों चुज खालामा होननानै स' आं नोंथांमोननि सेराव लाइभ फैनायनि खोथा दंमोन 1K जायोब्लानो नाथाय जोंना खोथाया बेबायदि जानानै दं इउटिउबाव खायसे कन्डिशन्स दं जाय 1K जायाब्ला 1K साबस्क्राइबार मोनाब्ला बिसोरो लाइभ स्ट्रिम खालामजाया स' आंना दिनैसो दासो कमप्लिट जादों नालाय बिसोरो आंनो मेल खालामथ'वाखै इउटिउबा आरो बिसोरो दिनै आरो गाबोननि गेजेरावनो मेल खालामनो हागौ दिनै हर आरो गाबोननि गेजेरावनो जेब्ला मेल खालामो आरो बिसोरो इउटिउबा आंनिखौ लाइभ स्ट्रिम आरो कमिउनिटि पस्टखौ अपेन खालामनानै होयो अब्लानो आं नोंथांमोननि सेराव लाइभ फैगोन बेहायनो जोङो लाइभआवनो माने गिफ्ट वेखौ खालामगोन आरो विनारखौबो लाइभआवनो खिन्थिगोन आं नोंथांमोननो स' नोंथांमोना नेटो साननैनि बारा नांखाया आं मिथिनायाव स' बेखिनिखौनो बुंनानै दिनै भिडिअखौ फोजोबनोसै आरो नोंथांमोना जुदि दासिमबो आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला सोरबाफोर प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो गाबोन नोंथांमोननि सेराव फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जै बर' हारिनि